सुबिदानि बाथ्राया बेयाव गुबुन जेबो नङा जे जि फेसिलिटी अंगनबाड़ी सेन्टार हिसाबै मोननांगौ सरकारनि भारत सरकार आसाम सरकार बा बिटिआर सरकारा जेफोर सुबिदाखौ होनांगौ बे सुबिदा गासैबो थाजोबगोन दा बाथ्रा जाहैबाय जे बे 25 लाख रांजों लुनाय मोनसे अंगनबाड़ी मडेल अंगनबाड़ी सेन्टार आरो बेहा गावहानो मोनसे डिजाइन दंखायोमोन सेन्ट्रेल डिजाइन खालामखानाय स्टेटआव आरो बेबायदिनो दिनै नैबेयाव बे भावरागुरियाव जोङो मडेल अंगनबाड़ी सेन्टारखौ दिनै लुफुंनानै दिहुननो हाबाय जे सिडली समष्टि बा थामहिनबा गासैबो एमएलए समष्टियाव गासै गं 11 मडेल अंगनबाड़ी हरनाय जादोंमोन बिनिनो दिनैहाय गंथाम मडेल अंगनबाड़ी सेन्टारखौ बेयाव बेखेवनाय जाबाय दा गंब्रैया रेडि जानानै दंमोन गंसेया जाहैबाय फाथाबारि जेराव थांनाय फैनाय हान्थामेलानि एसे उसुबिदानि थाखाय बे सेन्टारखौ खुलिनाय जायाखिसै दिनैहाय बेयाव भारतनि आजादी का अमृत महोत्सवनि बे नैबे बुब्लियाव दिनै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि बिथां हिमन्त बिश्व शर्माया मोनसे थांखि लादोंमोन जे उदांस्रि साननि गिबि सानाव दिनै थामहिनबा दिनै 14 आगस्टआव बहाबा लुखांनाय जे मडेल अंगनबाड़ी बा बेबायदिनो सरकारि माखासे आसनिफोर मावफुंजाबायब्ला बेखौ नोङो बेखेवनाय लोगोसेयैनो बहाबा गोदानै दङबा खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिफोरखौ दिनै लानाय जादोंमोन बेखायनो नैबे बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेजेराव गिबि खेबथारै जोङो सिडली समष्टियाव जों गंथाम थांखि बादियै जों बेखेवनो हाबाय दा आङो जोबोद गोजोननाय मोनदों दा जोंहा नायनांगौआ बेनोल' जे लुनानैल' जाया बेखौ जोथोन लानांगोन बेयाव जोंहा अंगनबाड़ी वार्कार अंगनबाड़ी हेल्पार अंगनबाड़ीनि जा सुपारभाइजारफोर दङ बिथांमोना बे सेन्टारखौ जोथोन निस्सय लानांगोन बे उदांस्रिनि बाथ्रा बुङोबा जोङो भारत उदांस्रि सान फालिनो नागिरदों दा भारतनि जुदि नों सासे नागरिकब्ला नोगोरारिब्ला भारतआ मानिफ्राय उदां जादोंमोन ब्रिटिशफोरनिफ्राय दा जाय मानसिफ्रा जाय सुबुङा उदां मोनाखै होननानै बुङो बिथांनि थाग्रा जायगायाबो जुदि भारत हादरनि सिङावनोब्ला जोङो बबेनि उदांस्रिखौ फालिदों ब्रिटिशफोरा जोंखौ गादबनानै दोनदों बिनिफ्राय उदां मोननायनि थाखाय जोङो फालिदों दा होमबा ब्रिटिशनि उदां मोननाय उदांस्रि सानखौ जुदि जों उदांस्रि सान हिसाबै फालिदोंबा भारतनि सिङाव थानानै सोर सुबुङा उदां मोनाखै होननानै बुंनो हागौ फालाय बे नों भारतनिफ्राय आरो उदां नागिरबावदोंबा बे आलादा बाथ्रा जाहैबाय नाथाय जोंनि उदांस्रि साना जाहैबाय ब्रिटिशफोरनिफ्राय उदां मोननाय सानखौ जोङो 15 आगस्टआव फालिनाय जायो दा बेखायनो जोङो हादोरखौ सिगाङाव नायग्रोनांगौ आरो जोङो साफ्रोमबो भारत हादरनि बेरेखा जों नङा जोङो दिनैहाय बर'फ्रा माबा बिदोंब्ला आसाम रायजोआव हयथ' जोङो आलादायै माबा मोनसे बिदों भारतनिफ्राय जोङो उदां होनो थाखाय जोङो दिनैहाय जोङो सिगाङाव माबा मोनसे डिमान्ड दंमोनब्लाबो दिनै भारत हादरनि जोङो संबिधाननि सिङावनो संबिजिरनि सिङावनो मोनसे गावारि खुंथाय नांगौ होननानै जों जेखौ बिदों बे दिनै गावारि खुंथाया मोनसे लेभेलसिम बियो जों मोनफुंबाय बेखायनो उदांस्रि जायाखै होननायनि जेबो मिनिं थाया बायदि आं मोनदों उदांस्रिया ब्रिटिशनिफ्राय जानाय उदांस्रिनि खोथाखौसो जों बेयाव फालिदों बेखायनो आं खावलायनो सानदों जायफ्रा बिदि सानदों बिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ बाखि जोङो गावारि खुंथायखौ जोङो एकदमबारे फुराफुरि मोननायनि जे बाथ्रा बेफोर बे आलादा बाथ्रा जाहैगोन खिन्थु दिनै उदांस्रि सानखौ उदां मोनाखै होननानै बुङोबा साननो गोनां दं